खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेद बिथांनो फिन आरोबाव गोदान मोनथाम डिपार्टमेन्टखौ होनाय जाबोबाय। नंगौ, बिटिसि सरकारनिफ्राय फिन आरोबाव मोनथाम मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेद बिथांनो गोदानै मोनथाम डिपार्टमेन्ट होबावबाय। बिथाङा थांनाय 6 दाननिफ्राय पिएचइ डिपार्टमेन्टनि सासे मावफुं सोद्रोमा महरै बिथाङा खामानि मावबोबाय थादोंमोन। फिन आरोबाव दिनै गोदानै बिटिसि सरकारनिफ्राय बेगम आक्तारा आहमेद बिथांनो मोनथाम डिपार्टमेन्टनि बिबानखौ बिथांनो होबावनाय जाबाय। बे मोनथाम डिपार्टमेन्टआ मा? जे मोनथाम डिपार्टमेन्टफोरा जाबाय लेबार वेलफेयार, लटारि आरोबाव आइएनआरपि बिफानफोरखौ बे समाव बेगम आक्तारा आहमेदनो फिन आरोबाव गोदान बिबान होनाय जाबाय। बिनि अनगायैबो सिगांनि जा पिएचइनि अनगायैबो आरोबाव मोनथाम डिपार्टमेन्टखौ बिबान होबावदों बेगम आक्तारा आहमेद बिथांनो। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेद बिथांनो फिन आरोबाव गोदान मोनथाम डिपार्टमेन्टखौ होनाय जाबोबाय। नंगौ, बिटिसि सरकारनिफ्राय फिन आरोबाव मोनथाम मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेद बिथांनो गोदानै मोनथाम डिपार्टमेन्ट होबावबाय। बिथाङा थांनाय 6 दाननिफ्राय पिएचइ डिपार्टमेन्टनि सासे मावफुं सोद्रोमा महरै बिथाङा खामानि मावबोबाय थादोंमोन। फिन आरोबाव दिनै गोदानै बिटिसि सरकारनिफ्राय बेगम आक्तारा आहमेद बिथांनो मोनथाम डिपार्टमेन्टनि बिबानखौ बिथांनो होबावनाय जाबाय। बे मोनथाम डिपार्टमेन्टआ मा? जे मोनथाम डिपार्टमेन्टफोरा जाबाय लेबार वेलफेयार, लटारि आरोबाव आइएनआरपि बिफानफोरखौ बे समाव बेगम आक्तारा आहमेदनो फिन आरोबाव गोदान बिबान होनाय जाबाय। बिनि अनगायैबो सिगांनि जा पिएचइनि अनगायैबो आरोबाव मोनथाम डिपार्टमेन्टखौ बिबान होबावदों बेगम आक्तारा आहमेद बिथांनो। बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेदनो गोदानै फिन आरोबाव पिएचइनि अनगायैबो फिन आरोबाव गोदान मोनथाम डिपार्टमेन्ट जाबसिनना होबाय बिटिसि सरकारनिफ्राय।